हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल एक्चुअली नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां दं एक्चुअली आं नोंथांमोनसिम दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामफागोन होननानै आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं नोंथांमोना जि हायो देखायलांगोन एक्चुअली आं दायो दंफैयो गगामुगनि हनुमान मन्दिराव आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो फारि देखायलांगोन आरोना जा हायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा नायलांबाय था आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर अननानै आरो शेयार खालामनोबा बेनो गेटआ बे जाबाय हनुमान मन्दिर आरोना लोगोफोर बे जाबाय गगामुगनि हनुमान मन्दिर आरोना नै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना हानायमानिखौ देखायगोन आरोना लोगोफोर आङो नैथिंजाय माखासे साजायनायफोर बायदि बायदि दङ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो नैथिंजाय दङ मोसौ दङ आरोना नैथिंजाय गथ'फोरा खुलुमगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय बेफोरबायदि आरोना लोगोफोर आं दायो सायाव गाखोलांनि आरोना दायो आं सायाव गाखोलांगासिनो दं नोंथांमोननि देखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर एबारसो फार्स्ट टाइम फैखादों आरोना लोगोफोर बेखायनोसो आं एसे नायनानै थांसै होनना ओमफ्राय आरो नोंथांमोननो देखायनो होननानै आं भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर सिङाव बेफोरबायदि आरोना लोगोफोर नै नैथिंजायबो दङ एक्चुअली फैनानै जोबोर मोजां मोनदों आरोना लोगोफोर मन्दिरखौ जोबोर मोजां नुदों आङो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आरोना लोगोफोर बे गगामुगनि आरोना लोगोफोर गगामुगनि बे जाबाय हनुमान मन्दिर नोंथांमोना फैनो हागोन आरोना लोगोफोर फैयोब्ला जोबोर मोजाङै ओरैजाय गगामुग सारियालिनि ओरैजाय ससे फैबानो मोनो आरोना लोगोफोर सोनाबहा दायो खुलुमखांबाय आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय खुलुमनानै नै प्रसाद मोनजाबाय बाबाया प्रसाद हरदों आङो बेखौनो जादों आरोना
नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोबोर मोजां आरोना नै गोजौनिफ्राय माबायदि नुयो नोंथांमोना देखायहरनि आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो बे मन्दिराव आरोना बे जाबाय गगामुगनि सिङाव थानाय हनुमान मन्दिर आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि गगामुगआव फैयो अब्ला हाबलांनो हागोन आरोना लोगोफोर बे गगामुग सारियानि ओरैजाय सोनाबा एसे आगाननै आगानथाम हरबानो मोनो आरोना बेखौ हनुमान मन्दिरखौ नोंथांमोना फैयोब्ला निस्सय हाबलांनो हागोन ओरैबायदि गोसोखौ बरिया नाङो आरोना लोगोफोर मन्दिराव फैयोब्ला एक्सुवेलि आङो मन्दिराव फैनानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर गोसोखौ स्रां मोन्दों आरोना लोगोफोर साननाय हनाय एक्सुवेलि टेनसन फ्रि मोन्दों जोबोर मोजां नांदों आरोना गोसोखौ नोंथांमोनाबो निस्सय फैगोन आसा खालामो लोगोफोर हनुमान मन्दिरनि उनावहाय नैबेफोरबायदि दं आरोना लोगोफोर पार्क दङ नै पार्क दं आरोना लोगोफोर ओरैनो फिसा ओमफ्राय नै इथिंजाय उनाव इदि नुयो आरोना हनुमान मन्दिरखौहाय मुदुफुलाबो नै जा गोमोन गोमोन दं होननानै बेनो आरोना लोगोफोर पार्क फिसा नै थांदोंमोन आरोना लोगोफोर बाइकआवबो जोबोद मोजां लेट्रिन टयलेट दङ बिथिंजाय नोंथांमोनाबो खालामहैनो हागोन सोरबाफोर आर्जेन्ट जायोबालाय मोजांथार आरोना लोगोफोर पार्क फिसा बानायना दोनलायदों बिथिंजाय साफाथार जायगाया थांना फैबाय आं थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम दावबाव लोगोफोरा नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना ला लोगोफोर जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान नटिफिकेसन मोनहैनो हायो